दुई बेटी या वो सिकम आंगुबा कर बे साले चिंगरा मन के ना अगर रिक्रूट खलाई पे क्या और जे एयरपोर्ट और जो एडीसी जो पुलिस करमनी आप 1993 साल एटीटीए प्राइवेट फोर्स में चुक्ति खाइनानी आपनि बोथाइसे आफुरनो बामफ्रनि आमालनो 1994 साल आप गवर्नर आपनि दिनि 6 रिजार्ट अबनो ताबु इमप्लिमेंट खाइनानि बागै अनेक किसु जेटा सामना नागनि काउन्सिल जेटा आइ सामना नागनि सलाबाय पेका ताबु एडीसी अथॉरिटी रागमान काकाइनो जों अबनो एडीसी पुलिस लागना ओ एडीसी पुलिस ट्रांस नोबो जाहाते खाले सिलाय बे चोगा खाइ फैनानै नोंनि बर अन्तत 30% चाकरि मानथो अबार आंगुबा ग्राम साका बसाव अबजों नायजेनाय जखन तलांफ्रो सिलाय बे चोगा बे खाइने नोंनि बर रगो आरो चाकरि मानथो कारण अब एटीटी 1993 सनो चुक्ति खाइ फैनानै बुथाय आबुथाय जाहाते बिनि नोंनि बर मानथो अबजों नायो अबसिनिया दिनै नों गोबां बरफ फैजा हयथ' नों बरफ दुखा उद्रु मानाय आवया जों साका गोबां चिनि अजामानो साका चिनि रामचंद्र गार्जिनो चिनि जनरल सेक्रेटारि राकेश देबबर्मा बोलो साका सारा त्रिपुरा जों 10,000 फर्म ताबो बागै दङ तेबो तो चिनि सुक्तिओ लैंड अलॉटमेंट माने बागै जागानि पात्ता माने बागै जों दि दङ फर्म जों किसुदिन बागै बिसिमोन अब साबगै जों बांजेना के अंति आके जों किसिम जे चुक्ति जे खाइमानि अबनो दारातै जों गनाय ताबनो जे रिजार्वनि एटीटी एनएलटी रिपेटिक जे चुक्ति माने आरो नि 14 नम्बर दाराव जे स्कीम दङ ओ स्कीम नरने ताबु दिनाय बागै फर्म रिजार्व दङ ओ स्कीम नर सुजुग सुबिदा माननाय एकाय आबनि बागै नर कावालानि नर गदन फर्म माननाय तो कैसे पकड़ा ना इम्प्लीमेंट करने की बात है कि वो किसी प्रेसिडेंट ने को किन्हें आशीर्वाद तो जों दिल्ली को थांगै जों एडमिनिस्ट्रेशन में माना जा गवर्नमेंट नि नॉर्थ ईस्ट नि एडवाइजर होम डिपार्टमेंट को थांगै जों मेमोरेंडम साबमिट खालामजागा जिने हास्टनि गवर्नर बाय जों मालायै जों बोलो मेमोरेंडम लिखा किछुदिन आगे एटीटी प्रतिनिधि आं सह जोंनि प्राइवेट हेल्थ मिनिस्टार बे मालायका नरनु खाना मानदिरो जों बर बसा ओ जे स्कीम डॉक्टर को बिना नथि के आबनि बागैनो तापुरो बुकुरो आंगरनो साबो जों चिनि माननि बागै जों खानजा मा दंनाय जों खानजा जुदि तङै माया याकाय जों चिनि माननि मानगला माननि बागै जेसा सभाव डेमोक्रेटिक लामाजों जों दाव माखायनाय डेमोक्रेटिक वे जुदि चिंसी नमा थाइनो मिबाग जबा खायजाय आगामी दिनाव जों आबो सक्सेस होनाय दिनै रोमान हरफ निबागै विधानसभा सावति साका बोबागरा सावो आंति साका बोबागरा सावो रोमान हरफ नि बागै नि विधानसभा माति सानाय क्वेश्चन बिसराव था जिनवारो रोमान हरफ नि स्क्रिप्ट न बागै चिंती साका बोबागरा निजा आसुखा विधानसभा सुतार बुबाकरा आं सुनु लिखा जरूरत साना एकमात्र ताई अन्य पार्टी केवल वन स्क्रिप्ट साका विरोधी दलनि अजमा जितेन्द्र चौधरी आदिन विधानसभा तंगर आं जखन रुमान स्क्रिप्ट नि पक बरन सिने नि बाके पिसाव जितेन्द्र चौधरी हरनि नखरि थांजा तंगिया ताई केवल तिसाका अन्य राजनीतिक दलनि केवल तिसाका हरान कायसापन तिसानाय गेले एकमात्र जों सिबिनो दिसाका कई आबनि बागै तापुरो गुपुरो चिनि सभा जों खानजानि बिसिङै मानथायनि बागै जों मान खालायनाय एटीटी एनएलटी रिपार्टिक एकाउन्टआव गोबां दङ एटीटी नि पक्षाव डिमान्ड साबमिशन खायजाका एनएलटी नि पक्षाव साबमिशन खायजाका आबनि बागै जॉइंट वर्किंग ग्रुप पैसा खालामजाका दिल्लीआव से जॉइंट वर्किंग ग्रुप नि मेंबर आं जे एमएलए बंखा जों बुबा गराजे दिनै दाबो आरो थांनाय आगामी दिनाव जुदि हम बंखा जों सिगाङाव जों आरो थांनाय आलोचना खालामनाय दिल्लीआव नेक्स्ट मीटिंग को जों दिसाजागोन के आबुनि बागै दर जतन तियार दंनि
coba nih bagai jadi ciri cukti implement jadi celayan kayak sing demokratik lama pe sing lama makori sing apa nih sing masam naik sing lama mam kau sini mantan hari nih sing sulo kan pisau sing masam naik kayak apa nih bagai nanti si kotor dia tak perlu nanti tak bisa program kamu sari kok kan jadi lemah kan kayak apa nih bagai nanti mau sana nih nayo 좀 단짠이 비신티는 많거나 너로 졌더나 아무로 다른 일이 내가 통해서 사이그라노 너로 자대 발레로 자대 펌만한 이바게 너로 자대 어중팀이 소타이 만한 이들 아마고 그런 사가 어머니 버려봤다 그래서 그만나 스킨 동거 스킨 무슨 성박한 참 무상이 동거 그럼 그러니까 아버지 바게는 너로 다 가다 버리 디너를 그만나 부리로는 못가 아니 지금 실내에 쇼가 갈고 와서 부리 그만나 ini kalau tangan sepang saya di mana ya? Sini kan aku itu saya aku tadi, tanya aku saya mana ya? Kerja itu, nor kawan lagi, nor rumah lagi, nor Malaysia lagi, sendirian bagi nor from Sapoka, nor kerap lagi, terus kayak nor jatuh nor sendirian bagi saya itu itu, kayak musik sawi nor, ahai, nor jatuh nor kakak am teh hamdan meja terus, an kawaran mereka jatuh nor mereka